Hi friends, welcome to Govt YouTube channel. This is Mr. LK. दिनै सावरायगोन मोनसे मिनिथावना बाथ्रा बे जाहैबाय जेनेबा बिराद दावराव जाबाय थानाय बर'नि गेजेराव बिराद दावराव जाबाय थानाय मोनसे सुक्ति मायबा सुक्तिनो खोनानो मोनबाय थादों आरो मा सुक्ति मिथिया किन्तु लिडारफोरा बुंलायबाय थादों सुक्तिया उमुक दोसो जागोन सुक्तिया तमक दोसो जागोन सुक्तिया ए दो जागोन सुक्तिया बी दो जागोन सोरदोबा एक्स वाइ दो जागोन सोरदोबा जेड दो जागोन बिराद दावराव माने सुक्तिनि बिराद दावराव दा बिदि दावरावखौ खोनानानै आंनि मोनसे गुसेब माथायाव मोनसे सानखांनाय फैदों जे सुक्तिया जोङो बेसेबा बोसोरनि सिगांनिफ्रायनो बड'लेण्ड नांगौ होनना आन्दलन खालामबोयै दिनै 50 बोसोरनिबो बारा आन्दलन खालामबोबाय माखासे मानसिफोरा जिउ गोमाबाय जोंथ' दिनै खामायनो फिसा मानसिसो जों आन्दलनाव ओंखाराखै होनना बुंनो हायो जोङो खिन्थु दिनै 50 बोसोरनि ना मायबा मोनसे सुक्ति जानो थांदोंनो मा सुक्ति जोंबो मिथिया रावबो मिथिया नाथाय बै मायबा सुक्ति जानो थांनायखौनो गावबा गाव क्रेडिट लानायनि थाखाय होंगो दोंगो सुक्तिखौ उमुकासो खालामनायदोंनो सुक्तिखौ तामुकासो खालामनायदों सुक्तिखौ आंसो खालामनायदों सुक्तिखौ बै सोरबासो खालामनायदों बै फिसा मानसिफ्रा बिराद दावराव इनफेक्ट सुक्तिया मा जागोन रावबो मिथिया ना सुक्ति जागोन ना मायबा जागोन ना बड'लेण्ड जागोन ना मायबा लेण्ड जागोन ना मायबा टेरिटरि जागोन नबडि नोस रावबो मिथिया किन्तु हायाव मोफौ सायाव बाहागो सुक्ति जागोन होननानै सा खोनालाबायदो आरो खोनानायखौ लानानै बिबान राननायाव हाबा दाबा माने दावराव दावसि आं सिफ जागोन सोरबाया सिफ जागोन आं एम जागोन आं एमसिएल जागोन डिसगास्टिं मिनिथावना बाथ्रा आरे मा जागोन बर'फोरा दिनै एसे देशआव दिनै हादराव दिनै रायजोआव स्टेटआव एसे डिसिप्लिन हारि होननानै एसे मुं मोनबोबाय एसे माने डेभलपिं मोनसे कमिउनिटि होननानै जों बेलेग जातिफोरजों बेलेग हारिफोरजों मिथिजाबाय दिनै किन्तु जोङो मायबा सुक्ति जानो थांदोंनो सुक्तिया जायाखै बै जानो थांदों होनना खोनानायखौ लानानै बिराद दावराव दावसि गामि लेभेलाव दावराव दावसि माने ब्लक लेभेल आनसलिक लेभेल स्टेट लेभेल डिस्ट्रिक्ट लेभेल सेन्ट्रेल लेभेलाव बिराद दावराव दावसि सोर सिफ जागोन सोर मा जागोन आरे फैनो हो ना जाग्रोनो हो सुक्तिखौ जाग्रोनो हो सुक्तिया लानानै फै एकता खालाम बिनि उनाव मोजाङै बिनि उनाव माबा मोनसे जागोन जेनेबा बिनि उनाव रानलायनाय माबा माबि सिटफोरखौ रानलायना लाबानो जाबाय खिन्थु दा ओरैबायदि खानायसे मानसि दङ जायफोरा माने सिगां आन्दलन दंबाय थायोमोन आन्दलन खामै गेजेर ससे माबा माबि माने गावनि स्वार्थ गावनि माने सेल्फ इन्टारेस्टनि थाखाय जातिनि खामानि मावनो बागरलांबाय थाथ'बाय बै मानसिफ्राबो दानिया बिराद एक्टिभ जाबाय दानियाबा माबा मोनसे सुक्ति फैनो दोङो खोनादों नालाय बेथ' सुक्तियाथ' कनफार्म नङा खोनादोंसो जागोन होननानै बै खोनानायखौ लानानै जायफोरा इनएक्टिभ जानानै दंमोन जायखौ आङो जातिनि खामानि मावनो हानाय नंलिया आंनि थाखाय खामानि मावनांसिगोन होननानै एबसुखौ गारनानै बा एनडिबिखौ गारनानै बा बेबायदि जायखिजाया संगठनफोरखौ गारनानै गावनि गाव खामानि मावबाय थाबाय न'नि खामानि मावबाय किन्तु दिनै मायबा सुक्ति जागोन होननायखौ खोनानानै एक्टिभ सांग्रां खामा गांसां जादों थारमाने आरो बिनिनो मायबा मोनसे भाग लानो थाखाय सुक्तिया जामार मायबा मोनसे भाग लाथारनांगोन होननानै बिराद उगुल थुगुल मुवा थागोन मुवा मागोन दैयाव बारगोन ना अराव बारगोन ना मुवा थागोन उन्दुनाय गैया स' एक्सुवेलि जोङो जाबाय फिसा फिनला मानसि जोंनि खोनासंनायखौ रावबो खोनासङा जों मायबा मोनसे थार बाथ्रा बुंबाबो जोंनि बुंनायखौ रावबो गुरुत्त होआ जों बुंनाय फिसा मानसि खामायनो बिलाय मा रोंबा बेखौ जाम्बासो बियो गथ' मानसि बियो जेबो रोङा बियो एक्चुअलि गथ' मानसिनिफ्रायबो सोलोंनो गोनां थायो गोबां गिदिर मानसि खासेयाबो गथ'निफ्राय सोलोंनो गोनां थायो उन्दै मानसियाथ' गैयैनिफ्राय सोलोंनो गोनां थाखायोनोखा किन्तु बे गिदिर मानसियाबो उन्दैनिफ्राय सोलोंनो गोनां थायो आरो जोंफोरबायदि खायसे मानसिफोर दङ जोङो फिसा जानो हागौ किन्तु जोङो समाजनि खामानियाव जोङो नांबोदों उन्दैनिफ्रायनो जोङो गामि लेभेलाव मायबा संगठन मायबा संघ मायबा गामिनि लाइमोन आफाद मायबा मायबि लाइब्रेरि सालायबोदों जोङो दिनैसिमबो जोङो ना बिबान दङ जोंहा ना मायबा दङ खुनु बिबान गैया जोंहा आरो बिबानखौ लानानैबो जोंहा खुनु माने मतलब नङा जोङो जास्ट समाजनि खामानि मावनांगौ नोङो जेराव थाया मानो वेर इउ आर नों जेराव थाया मानो इउ हेभ टु ब्राइटन इयर कर्नार इन विच कर्नार इउ लिभ नों जे खनायाव थाया मानो इउ हेभ टु ब्राइट फ्रम दिस कर्नार नोङो बै खनानिफ्रायनो नोङो लाइटखौ फोजोंनांगोन बै बुस्थुखौ जोङो आं मिथिगौ आरो जों बायदि गोबाङानो मिथिगौ नाथाय गोबाङानो मिथिया आरो जायफोरा मिथिया बै मानसिफोरा बिराद दावराव बड'लेण्डखौ लानानै
बड'लेण्डखौ लानानै बिराद दावराव लिडारा सोर जागोन माने शिवा सोर जागोन आंनो माने सुक्तिखौ सोर खालामगोन बिराद दावराव माने जोंनि रायजोनि लेभेल जोंनि रायजोनि कमन पिपोलफ्रा नेभार वान डेट कमन पिपोल नेभार वान डेट कमन पिपोला मालाबा बेखौ लुगैया कमन पिपोला लुगैयो बेखौनो सुक्तिखौ खालामनांगौ सुक्तिखौ सोर खालामा बेजों मतलब गैया सुक्तिखौ सरकारा एजों खालामो ना बिजों खालामो ना सिजों खालामो इट डाजन्ट मेटार नाथाय बिराद गुरुत्वपूर्ण बाथ्राया नैबेसो जे सुक्तिया जानांगौ एआ खालामबाबो मोजां बिया खालामबाबो मोजां सिया सुक्तिखौ खालामबाबो मोजां जायखिजाया बर' हारिनि थाखाय बियो मोजां जानांगोन बै सुक्तिया जायखिजाया बर' हारिनि थाखाय मोजां जानांगोन एआनो खालामथो बियानो खालामथो सियानो खालामथो सोरबा मायबा एक्स वाइ जेटानो बे सुक्तिखौ खालामथो लेट देम साइन द एकर्डखौ साइन खालामनो हो नाथाय एकर्डआ जाय खालामा मानो रायजोआ बेखौसो लुबैयो जाहाथे बै एकर्डआ रायजोनि थाखाय मोजां जायो रायजोनि गांनाय उखैनाय आंखालखौ जाहाथे सुफुंनो हायो बैनि थाखायसो सुक्ति सोरबा शिब जानो थाखाय सोरबा शिब जानानै मायबा जानो थाखाय बे सुक्तिया जानो नाङा आरो बे जायोबा खिन्थु रोजा रोजा बर' रायजोफोरखौ माने थखायनाय जागोन बियो आरो फोथाय खेबस' खालामनाय जागोन आरो बै फोथाय खेबस'नि दाहारखौ मालाबाबो बर' रायजोआव माने सुदायनो हानाय नङा बेनिखायनो बुंदों सुक्तिया जायजोंनो जाया माथो बे सुक्तिया जानांगौ सोर खालामा बेजों मतलब नङा सुक्तिया जानांगौ आरो खायसे खायसे फिसा फिसा लेभेलनि मानसिफ्रा बिराद माने खायसे खायसे संगठननि मानसिफोर जेनेबा खायसे मोनसे मोननै संगठनफोरनि मानसिया हे सुक्तिया जोंनि आफादजोंसो जागोन सोरबा बुंदों हे सुक्तिया जोंनि आफादजोंसो जागोन आरो लिडारफोरानो बुङाखै सुक्तिया जोंनि आफादजोंसो जागोन लिडारफोरानो बुङाखै सुक्तिया जोंनि आफादजोंसो जागोन खिन्थु बै ग्रास रुट लेभेलाव थानाय फिसा फिसा जायफोरा कुनु एबिसि मिथिया सुक्तिनि बै मानसिफोरासो बुंदों जोंनि आफादजोंसो सुक्ति जागोन नोंसोरनि जाया सुक्तिया बैसोरनिजोंसो जागोन आरे बै फिसा फिसा मानसिफोरा एख' मिथिया जों बायदि फिसा फिसा मानसि ग्रास रुट लेभेलाव थानानै सुक्तिया सोरजों जागोन सोरजों जाया बेखौ दावराव खालामनांगौनि कुनु मतलब गैया आरो खालामनोबो नाङा बे जाबाय दावराव दावसि सोरजिनायनि बादै जेबो नङा बे फिसा फिसा मानसिफोरा सुक्तिखौ लानानै सुक्तिया जोंनि आफादजों जागोन सुक्तिया बैसोरनि आफादजोंसो जागोन सुक्तिया नोंसोरजों जाया जोंजोंसो जागोन बै फिसा फिसा मानसिफोरा मानो दावराव लिडारफ्रानो बुङाखै दिनैसिम सुक्तिया जोंजोंसो जागोन उमुकजों जाया सुक्तिया लिडारफ्रानो बुङाखै जे जोंजों जाया बैजोंसो जागोन बैजों जाया जोंजों जागोन होननानै मालाबाबो लिडारफ्रा बुङाखै बै फिसा फिसा खामानि गामि लेभेलनि आनसलिक लेभेलनि प्राइमारि लेभेलनि बै लिडार फिसा फिसा मावथिफ्रा मानो दावराव जानाङा सुक्तिया जियानो जाया मानो सुक्तिया जाथों सुक्तिया जायोबा नों आंनि उदै सुफुंनो थाखाय नङा बियो हारि हिसाबैनो हारिया मा खहा दं सोलोंथाइनि प्रब्लेम दं इक'नमिक ससिय' इक'नमिकनि प्रब्लेम दं जोंना कालचारनि प्रब्लेम दं जोंना मोनसे मास्टार रेस दानायनि जोंना इस्यु दं लेंगुवेजखौ जोंना प्रमट खालामनांगौ प्रिजार्भ खालामनांगौ प्रटेक्ट खालामनांगौ जोंनि कालचारखौ प्रटेक्ट प्रिजार्भ आरो प्रमट खालामनांगौ बै बाथ्राफोरखौसो एज ए हल बै सुक्तिया सोरनिबा लेट्रिन मोननो थाखाय जानो मोननाय नङा बियो बै सुक्तिया सोरनिबा न' गंसे मोननो थाखाय जानो मोननाय नङा बियो बै सुक्तिया एज ए हल एन्टायार कमिउनिटिनि गांनाय उखैनायनि थाखाय बाट नट फर पार्टिकुलार इन्डिभिजुवेलनि थाखाय नङा बियो आरो बेबायदि जायोबाथाय बै सुक्तिया गाबोननो दाङाबाजि हांगामा जागोन गुबुन मानसिफ्रा सेख'गोन आरो नेक्स्ट गाबोन समफोरनिफ्राय जों आन्दलनाव नामिफिननांगोन आन्दलननि नामाव आन्दलन बै जातिया थांना थानायसिम आन्दलन नांनानै थैलांजोबनांगोन बि अब्लाबो बे जातिनि गांनाय उखैनाय आंखाला मालाबाबो सुफुंजानाय नङा बेयो प्रब्लेमावनो थागोन आरो आन्दलनखौ खालामबाय थानांगोन बिदिनो जोंनि गोबां खहा जालांगोन आरो बै जातिया बिदिनो धंस जालांगोन बियो बै जातिखौ बुथारनो थाखाय बिनि मानसिखौ बुथारनाङा बिनि जातिखौ बुथारनो थाखाय बिनि ससिय' इक'नमिक कालचार बिनि इडुकेसन बिनि कालचार बिनि लेंगुवेजखौ बुथारबानो बे मोनसे जातिया अट'मेटिकेलि बे हारसिंनो थैलांगोन बियो थ' जों बेखौ अरायबो बुजिनांगोन रावबो जाहाथे सुक्तिया जोंजोंसो जागोन सुक्तिया सोरजोंबासो जागोन होननानै मालाबाबो दाङाबाजि हांगामा खालामनाङा बे सुक्तिखौ लानानै आं लिडार जानि सोरबाया लिडार जानि सोरखौबा लिडार खालामनांगौ जाहाथे सार्थपर जानाङा बे सिस्टेमेटिक थांगोन बियो रायजोआ जायखौ लुबैयो बेबायदिनो जागोन रायजोआ जिखौ लुबैयो बेबायदिनो जानांगोन आरो बेबायदिनो बियो जालांबाय थागोन लासैनो पर्यायक्रमे समजों गोरोबनानै स' आङो खावलायदों रायजोनि जानानै रायजोनि जों गामिनि थानाय मानसि नालाय गामिनि मानसिफ्रा मा सानो गामिनि मानसिफ्रा माखौ लुबैयो गामिनि मानसिफ्रा माखौ मोजां मोनो माखौ गाज्रि मोनो जोङो जाम्बा जाम्था गामियाव थानाय मानसि नालाय गामिनि साननाय हनायखौ जों बुजि मोनो दा जाहाथे बेनिखायनो रावबो जाहाथे सुक्तिखौ लानानै बेयाव दाङाबाजि हांगामा खालामनो गोनां गैया
मायबा पदखौ लानानै मायबा थाखा फैसा मायबा गावनि सार्थनि न' लुनाय पायखाना लुनायखौ लानानै जाहाथे रावबो दावराव खालामा आं बेखौनो बे भिडिअनि गेजेरजों आं आर'ज गाबदों ना रावखौबो सोरखौबा बोसोन होदों आं रावखौ बोसोन होनो हानाय आंहा खेमता गैया ना आं सोरखौबा मायबा सोंखारिदों आंहा सोंखारिनो हानाय खेमता आंहा केपाबिलिटि केपासिटि आंहा गोहो पावार आंहा एख' गैया आं सासे जाम्बा जाम्था साधारन मानसि आङो दा बिनिखायनो आं बुंदों मायाफोर गोरोन्थि जादोंबा आङो निमाहा बिनानै दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों।